दा ब्र'नि नङा मायाव बेखौथ' मिथिया बेसेबां गोजान इनिफ्राय इनि नामानो जाबाय गेट इउटुब कमेन्ट खालामनो दो इउटुबाय दा कमेन्टआ बेसेबां दङ फायजोब्बाय कमेन्टआ 100 200 300 400 स्टार्ट वाव नै फैबाय थादो गाइस फैबाय थादो नै 10 थाखा फैसानि थाखाय मायबा मोनसे भाग्यआव देरहानायानो लाखि नोङो 20 थाखा फैसानि थाखाय मायबा मोनसे भाग्यआव मोननाय बुस्थुआनो लाखि लाख थाखा मोनबासो लाखि इ नङा आरोना माने 10 20 थाखा थाइबा मोनबाबो लाखि सोरनि कमेन्टआव नामा उथियो फार्स्टआव बिनो देरहागोन दा नाय नोंथांमोना आं खेबसे लाइभ खिथाना होनि So hey guys, नोंथांनाव माबाय दं आसा खालामबाय नोंथांमोना गासैबो मोजाङै दं होननानै आरो दुइ नामावगो आरो 3 5 20 के कमप्लीट oh my god so guys नायनो हागोन नोंथांमोना 20 के कमप्लीट जाबाय guys नोंथांमोना नायनो हागोन नै 20 के कमप्लीट जाबाय oh my god so गासैबो थेंक इउ सो माच guys नोंथांमोना थाबैनो 20 के कमप्लीट खालामनायनि थाखाय गोसोआ आंनिया जोबोर इन्ट्रेस्ट जाबाय आरोना guys तो ओरैनोथ' आंनिया इन्ट्रेस्ट जानाय नङामोन गोसोआ माने खस्थ' खालामनानै भिडिअ होयो नालाय बेनिखायनो 20 के जानायखाय जोबोर इन्ट्रेस्ट नांदो सोरबा 100 के सोरबा 1 मिलियन जायाव सोरबा इन्ट्रेस्ट जायो किन्तु बाद आङो 20 के साक्सेस जानायावनो जोबोर इन्ट्रेस्ट जादों गोसोआ जोबोर इन्ट्रेस्ट जादों तो जोबोर मोजां नांदों गाइस आंनि फेमिलि थेंक इउ सो माच इदिखौ दिनै सापर्ट होबाय था ओमफ्राय दाथ' 20 के जाबाय ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ सोर गिफ्टखौ मोनदो इनि भिडिअ फायखासिगोन गाइस नोंथाङा नेट थाबाय थाबानो जाबाय गाइस ओके तो होमबा बिनो दिनै भिडिअ तो है गाइस दिनै जाबाय नेक्स्ट डे दिनै जाबाय गिफ्टखौ सोर मोनदो इनि दिनै रिजाल्ट 20 के जानायनि थाखाय आं बुंदोंमोन ना नोंथांमोना गिफ्ट मोनगोन तो दिनै रिजाल्ट जागोन तो रावखौबो थगाया आङो रेन्डम कमेन्ट पिकआप खालामगोन डाइरेक्ट नोंथांमोना देखा देखि नुखाजोबगोन आरोना सोर देरहादो सोर देरहायाखै ओमफ्राय थिंगालाय नोंथांमोना गासैथिंबो पुरा बेसर आंनि गस्लानि कालाराबो बेसरदो बाहाय एखे नै इथिंगालै बापरे हाय गेजेरफोराव बारा मोजां जायाखै साइडनियाल'सो बाय मोजां दा इफोर गेजेर थख'नाया मोजां जायाखै माबा बेसरा हासार होनाया मोजां जायाखै खोमा इनिखायनो बोरैबा जादों स' गाइस इनिफ्राय दा जियानो जाया मानो आं मोनसे मोजां लकेसनाव थांनानै बरिया नोंथांमोननो खिथानोसै मा जायो गारिखौ सुखुयाखै आङो गाबोनसो न'आव सुसिगोन नङाबा 100 बेसेबां फैसा गारनो नङा होमबा धुला बोथोरनि दिनाव न'आवनो सुगोन आङो गाबोननो सिम्पुल लाना फैनानै बरिया साफानो ओमफ्राय गाइस दा जियानो जाया मानो दा खालामनोसै मारै जायो मारै थायो भिडिअआ रेन्डम कमेन्ट पिकआप खालामनोसै बाय नेट जानाय जागा मोनबा एसे मोजांसिन जागोन दा मायाव नेट स्पिड जागोन इयाव थांनांगोन आं सोर देरहामारगोन एक्चुअलि आंनि गिफ्टखौ सोर लांमारगोन नामा ईश्वर विश्वकर्मा की जय हो तो माने दिनै नैबे लामायाव भिडिअ खालामनो सानदोंमोन आङो तो उपाय गैया टाइमाबो आरो मेनेज खालामनो हाया जादियासै मानो होनबा दिनै आङो जोबोद माने गोबाव उन्दुदों माने एसे सानाव खनसे आरो उन्दुबावदों माने फुङावनो 4 मोनखाबाय ओमफ्राय फ्रेश जानानै ओंखाम जानानै आरो उन्दुबावदों माने खदाय बेरायबाय थानाय जादों ना इनिखायनो देहाफोरखौ एसे दुलबर मोननायखाय आरो उरुबावदोंमोन ओमफ्राय सानावनो भिडिअ खालामनाय होनबालाय बेलेग लामानिफ्राय स्टार्टिं खालामनो हागौमोन खिन्थु दा आरो एसे मोनाखानायावसो भिडिअ खालामबाय नालाय इनिखायनो नैबे जोंनि लामानिफ्रायनो भिडिअखौ इन्ट्र'खौ स्टार्ट खालामबाय आरो माने ओरैनोलाय दाख्लै बावैनो आङो भिडिअ खालामखादोंमोन खिन्थु बेयाव आङो भिडिअखौ होनाया एसे लेट जादों मानो होनबा 20 के जानाय लोगो लोगोनो आङो इनि नेक्स्ट खालि मोनसे भिडिअ बनायखादोंमोन आङो फार्स्ट स्टार्टिंआव होनाया बिमोन आरो खिन्थु ओमफ्राय आरो बिखौ होआलासिनो गोदान दिनै आरो खामफावनानै जरायनानै होसिगोन आरो आं माने वाव धुलाया इयाव जुदि गोसा सलायनांगौबा इ दालाङाव जनाया इसोरनियाव सोब धुलाया सिथाबजोबगौमोन मोजां लकेसन नागिरनांसिगोन आङो माखिनि लकेसनाव थानानै बुंबा मोजां जागोन जाबाय थादो र' ओइथिंगाले थिनफुख्रिबो थांजायो थिनफुख्रि आरो लकेसना मोजां जानाय नङा इयाव नेटआ एसे स्ल' जागोन ओमफ्राय दा मायाव खालामबा हामगोन जादों माथिमा लामा जिङावनो होनांसिगोन आङो टाइमा बारा गैला मोनाथारबाय आंनिया दिनै उन्दुनाया एसे लेट जाबायना दा मायाव खालामबा हामगोन नैयाव जोंनिया शिव जात्रि जायो दै गाइस नैयाव मन्दिराव शिव जात्रिया 17 तारिखसोआवसो जागोन नङाबा 17 तारिखसो इदि गोदायाव जागोन बायदि मोनदां शिव जात्रिखौ दा मोजां लकेसनाव थानानै बरिया खालामनोसै दे ना मादा खालामबाव नङा होमबा गाइस नोंथांमोनाबो गोबाङानो सोर माने देरहामारदो इखौ एक्साइटेड जाना दोङोबो जानो हानाय बा एक्साइटेड गैयाबो जानो हानाय इखौ मिथिया जुदि सोरबा नायनो लुगैयो सोरबा नायनो लुगैया आरो गोबाङानो कमेन्ट हरदो नङा होमबा गासैबो रिजाल्टखौ मोननो लुगैयो नालाय
ini खारनो मायावबा इयावनो इन थांसिआं लामा जिङावनो इथिं आरो मथा थांबाय थानो सान्दुंबो गैया इथिंनो होलांसिआं लामा जिङावनो नैयाव इयावनो स्टार्ट खालामसै आं माथो खालामनो उपाय गैया सान्दुंबो गैलाना इयावनो दसे थानानै बरिया रिजाल्ट होनोसै आं याव होनलायलायनाय सोरबा माथो हरदों माले हराखै दे बोरमासो गाबदों इखौनो सोरबा माथो हरदों सानदोंमोन आं गारिखौ देन्जार रानिं खालामखाबाय आङो आसुरित बापरे बा नैफोरखौबो सब सुजुनांसिगोन आर'नाइफोराबो सब धुला जाजुना दङ मिथिदोंना गाइस इमान लेथ्रा जाना दङ सेस माने गारिनि लुक्सआनो माने बोरैबा माबा 17 बोसोर जाखानाय बायदिसो नुलायलांबाय माने धुला बासताबनानै सब सुजुगोन आं इखौ गाबोन फुङाव साफा सुजुगोन आङो गारनायाव गैथ्रा एकौला थ' फाइनालि गाइस दा बर्थमान लकेसनाव मोनफैबाय लकेसन नागिर लामा जिङावनो एसे स्टार्ट खालामनोसै ओमफ्राय दा नै टाइमा जाबाय नोंथाङा नायनो हागोन 3:45 अ भाई 3:45 ओइथिंगाले किबागुरि सान्दुं दोङो भिडिअ कल देबाय स्रां जागोन इनो आरो बाथ्राया नायना नोंथांमोना 3:45 स' गाइस ओमफ्राय आङो दाख्लै बावैयो 20K जानाय लगेनो इनि नेक्स्ट खालिनो आङो मोनसे भिडिअ खालामखादोंमोन ओमफ्राय आङो इखो भिडिअ सर्ट जानायखाय हेगारदियासै खिन्थु फार्स्ट स्टार्टिंआव होदों आं बे भिडिअखौ 20K जाबाय होननानै गाखरलायनाया बियो आरोना गाइस इयो नोंथाङा साननो हानाय 20K मालाबानो जाबाय दिनैसो मा भिडिअ खालामदो ओरै साननो हानाय खिन्थु ओरै साननाङा मानो होनबा 20K जानाय लोगो इनि अखानायैनो आङो भिडिअ खालामखानायमोन बे भिडिअआ ओमफ्राय दिनै फार्स्ट स्टार्टिंआव जरायनानै होबाय आं माने इखो ओमफ्राय दा जियानो जाया मानो गाइस पुरा खानाय सानाय गोलाव जाना दंजोबो खानायबो सिनो मोना जादों माने दैलि ब्लग होनाया नोङो फुंनि 8टा बाजाबा 9टा बाजा नोङो भिडिअ खालामनो थांबाय आरो हरनि खैथायाव मोनबाय सानदो 6टा 7टा ओरै जाखायो आरोना गाइस खिन्थु जोङो थांनायखौल'सो भिडिअ खालामबाय थायो खिन्थु न'आव मोनफैनायखौ जोङो भिडिअ खालामा मिथिबायना गाइस सब इउटुबारानो नोङो दिनै हमना ला नोङो गुवाहाटि थांबाय गुवाहाटियाव थानायखौ भिडिअ खालामो खिन्थु फैफिननायखौ भिडिअ खालामा थिग इदि गोदोनो आरोना गाइस नोंथांमोना साननो हानाय भिडिअ नायनानै बहुत इजि आरो बहुत खस खिन्थु जोंनि भिडिअ खालामनाया 20 मिनिट गाहाम जालायलाङो खिन्थु जोङो 20 मिनिटखौ इदिट खालामनाया दानस' 10 मिनिटल'सो हेगारो इदि गोदो आरो माने दा नोंथांमोना जाय इउटुबार जायफ्रा भिडिअ इदिट खालामो जायफ्रा हेगारो इयो मिथिगोन निस्सय दा जोबोर खस्थ' जायो आरोना गाइस मट' ब्लगानो जा जिखुनु जाया ब्लगानो जा जोबोर खस्थ' जायो होमबाबो बांसिन खस्थ'आ मट' ब्लगा बांसिन खस्थ' जायो माने गारि मटरनि खुनु रिक्स गैया सोरबा बोरैबा सलायो सोरबा माथिंबा बासना होयो बहुत रिक्स आरो गावनि जानायनि मेन्टेननिफ्राय बहुत खस्थ' जायो होमबाबो उपाय गैया भिडिअ खालामथारो आरो गाइस नोंथांमोना सापर्ट होदो इनि थाखायनो मोजां नांदो आरो थाबैनो इदिखौ दोनो सापर्ट होलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय दा सोर आंनि चेनेलनि गिफ्टखौ सोर एक्सुअलि मोनमारखो आं दा रेन्डम कमेन्ट पिकआप खालामनोसै इयाव दा एसे नेट नांदो आरोना गाइस थ' रियेल खादे गाइस आं रावखौबो थगाया गोबां मानसिफोरा थगायनानै फेक खालामनानै लोगोफोरनो गिफ्टखौ होनो हानाय आं इदि नङा बाट आङो जि नंगौ डाइरेक्ट खिथागोन थ' नोंथाङा लाइभ नायबानो जाबाय गाइस अके दा जि भिडिअखौ आं होदोंमोन इनि लिंकखौ आं दा लाग्रोनांसिगोन इनि लिंकखौ कपि खालामनानै रेन्डम कमेन्ट पिकआपआव सार्च खालामना होबानो सब फायजोबगोन दा नायबाय था माने आङो दिहुनना लाबाय जिथुबा दा जि भिडिअखौ आङो कमेन्टआव बुंदोंमोन गासै कमेन्टआव होननानै इ नायनो हागोन नोंथांमोनानो लिरनायखौ इयाव दोङो गिफ्टनि भिडिअ सोर मोनगोन गिफ्टखौ होननानै नोरै मोनसे थामनि लिरना होदोंमोन ना आङो गाइस दा इनि कमेन्टखौ आङो कपि खालामना लाजोबनांसिगोन गासैनिखौबो ओमफ्राय दा कपि खालामजोबनांसिगोन आंनो इयाव कपि दंखायो कपि खालामजोबनांगोन कपि कापाल टेउ या दा बर्थमान आङो दा इनि जिथुबा भिडिअनि लिंक दा इ भिडिअनि लिंकखौ आं दा बरियानो लानोसै ओमफ्राय लानानै दा रेन्डम कमेन्ट पिकआप होननाय मोनसे सार्च खालामबा नोंथांमोना मोनगोन बेयाव नायनांगोन नायनानै सोरनि कमेन्टआव नामा उथियो फार्स्टआव बिनो देरहागोन दा नाय नोंथांमोना आं खेबसे लाइभ खिथाना होनि थ' नाय आं भिडिअ खालामनाय मबाइलाव डाइरेक्ट केमेराखौ रावबो हमग्रा गैया आंनो हमनांसिगोन उपाय गैया माथो खालामबावनो दा नङा होमबा गाइस खस्थ' मस्थ'बाबो हारसिं हमनोसै आं फाइनालि नै फार्स्टआवनो दा होनांगोन इउटुबनि लिंक जिथुबा जि भिडिअखौ आङो देरहागोन होनना बुंदोंमोन बिनि भिडिअनि लिंक होबाय ओमफ्राय गाइस नेक्स्टआव नायनांगोन नोंथांमोना इउटुब कमेन्ट माने गेट इउटुब कमेन्ट खालामदो इउटुबाय दा कमेन्टआ बेसेबां दङ फायजोब्बाय कमेन्टआ 100 200 300 445 टुटेल कमेन्ट इनिफ्राय दा सोर देरहागोन नै स्टार्टआव थुबानो फैगोन गाइस थ' स्टार्ट वाव नै फैबाय थादो गाइस फैबाय थादो नै सोरनि नाम दोङो अ भाइ खासे देरहाबाय नै नायनो हागोन नोंथांमोना बिबुं 008 सोरबा बिबुं 00 देरहाबा जोंनिया उइनार नाम मथे बिथाङा हौवासायानो जागोन ब्र' जागोन आङो नै बिथाङा उइनार इनिफ्राय इयाव लोगो नै बिबुं 008 इयो ओमफ्राय कमेन्ट हरदोंमोन आंखो दे थाबैनो 20K खालामना होदो बुन्दुफोर ब्र'आ दैलिक भिडिअ आपल'ड
खालामनो लाभ इउ नुकुल ब्र'नो अ भाई देराबाय गाइस देराबाय बिथाङा आंनि उइनार जाबाय अ माय गड लाइभ खिथिखादों रावखौबो थगायाखै गाइस प्रमिस बिद्दा मा कसम रावखौ थगायाखै थ' गाइस दा नोंथांमोना आङो लाइभ खिथिखाबाय माबायदि जादों आरो माबायदि जायाखै नोंथांमोनाथ' नुखाबायानो जानांगौ थ' माने ब्र'आ लाकि आरोना गाइस पुरा उइनार जानो हाबाय पुरा लाकि ब्र' नोङो पुरा लाकि आंनिफ्राय मोननो हासिगोन नों दा जोंनिया गस्लाखौ बेनिफ्राय आङो स्क्रिनशट खालामनानै होनायखौ आङो नैयाव भिडिअनि स्क्रिनाव होनो हागोन थ' ब्र' नोङो भिडिअखौ नायदोबाथाय बरियानो नोङो आंखौ इन्स्टाग्रामाव नै फट'खौ हरबानो जाबाय होमबाना मिथिगोन नङाबा मिथिनाय नङा दा ब्र'नि नङा मायाव बेखौथ' मिथिया बेसेबां गोजान बेनिफ्राय बेनि नामानो जाबाय बिबुं 008 आरोना जिटुबा बेनि चेनेलनि नामा बेनिफ्राय प्रफाइलबो होनाय दोङो इयाव मोनसे प्रफाइलबो होनाय दोङो बेनिफ्राय ब्र'आ आंखौ कमेन्टआव ओरैनो हरदोंमोन आरोना दे थाबैनो 20K खालामना होदो बन्धुफोर ब्र'आ दैलिक भिडिअ आपल'ड खालामगासिनो लाभ इउ ब्र' लाभ इउ नुकुल ब्र' होनना बुंदों आरोना गाइस माने बिबुङा थ' जोबोर मोजां नांदों आंबो आं रावखौबो थगायाखै नोंथांमोननो लाइभ खिथिखादों आरो माने सोर देरहादों सोर देराखै बेखौ नोंथांमोना रेन्डम कमेन्ट पिकआप खालामनानै जुदि नायबाथाय नोंथांमोना नुखागोन इयो कमेन्टआव हरदो दे थाबैनो 20K खालामना होदो बन्धुफोर होननानै इयो कमेन्ट हरदोंमोन खिन्थु बिनि कमेन्टजों खोथा गैया बेयाव जाय भाग्य बिनो देरहाखायो जिथुबा नोङो मोनसेल' प्रफाइल होना दोन ओमफ्राय नोङो मोनसेल' लाब बा माबा मोनसे होदोबाबो माने रेन्डम कमेन्ट पिकआप होनाय नोंथांमोना इउटुब नायबा मिथिगोन बेखौ जुदि सार्च खालामना इउटुबनि लिंकखौ होबानो बेयो ओंखारखायो नोङो कमेन्ट लिराबाबो जायनो लाखि बिनो मोनो आरोना भाग्य थ' ब्र' थाबैनो स्क्रिनशट खालामनानै आंखौ इन्स्टाग्रामाव फल' खालामहर ओमफ्राय खिथाहरबानो जाबाय कन्टेक्ट आङो होगोन टेनसन खालामनाङा नोंथांमोना दा नै सानाबो पुरा हाब्बायानोखा बिथिंगाल नायनांगोन नोंथांमोना पुरा साना हाब्बायानोखा होमबाबो इयाव आङो भिडिअ खालामदोंमोन थ' सोर देराखो सोर जेनखो नोंथांमोना नुखाबाय जानांगौ दा ब्र'आ थाबैनो आंखौ इन्स्टाग्रामाव बे स्क्रिनशट खालामनाय फट'खौ हरनानै कन्टेक्ट खालामबानो जाबाय दा बिथाङा मा गामिनिखौबो मिथिया थ' नाम मथे बिथाङा हौवासायानो जागोन आरो माने बिबुं हिसाबै नामा दा आङो गारिखौ फिदिंनानै बरियानो दा दारकुसो थांना फैनोसै आङो जेने तेने भिडिअ मोनसे खालामबाय दिनै आंनिया उथिनाया लेट जादों होमबाबो एसे स्राङानो जादों दे इमान खोमसि जाखायाखै सान्दुं गैयाबाबो दाथ' मिथिबायानो जानांगौ भाग्य दोङो ब्र' नोङो भाग्य लाइफआव माबा मोनसेबाबो साक्सेसफुल जानो दोंमारोबा नोङो जुजि नोंनि साननाया जाफुंगोन किजानि नोङो लाक्कि आरोना नोङो 10 थाखा फैसानि थाखाय माबा मोनसे भाग्य देरहानायानो लाक्कि नोङो 20 थाखा फैसानि थाखाय माबा मोनसे भाग्य मोननाय बुस्थुआनो लाक्कि लाख थाखा मोनबासो लाक्कि इ नङा आरोना माने 10 था 20 थाखा थाइबा मोनबाबो लाक्कि दा नै दारकुसो थांनि आङो बरियानो थ' जोबोद मोजां नांदों आङो जोबोद मोजां नांदों गाइस जोबोद मोजां नांदों माने एन'का मोजां नांदों मिथिदोंना गाइस आङो नोंथांमोननो इखौ खिथाखानो नागिरबाय थादोंमोन माने 20K जाबानो खामगोन होनना बुंदोंमोन नालाय बेनिखायनो दा 20K जानायखाय नोंथांमोननो खोन्थामारबाय सोर उइनार जाखो आंनि नुकुल ब्लग चेनेलनिफ्राय गस्लाखौ मोननो हाबाय बिबुं ब्र' दा फाखनाव बिदि गोदै बुङो ना एमएलएफोरा दा आंनिया जेबोथ' स्टेजबो गैया नालाय ओरैनो डायलग मारिबाय एसे दा जोंहा जियानो जाया मानो ब्र'आ थाबैनो इन्स्टाग्रामाव फल' खालामनानै स्क्रिनशट खालामनानै आंखौ मेसेज हरबानो जाबाय आङो भिडिअखौ दिनै खालामदो आङो गाबोन फुङाव हेगारगोन आरो आङो भिडिअखौ फुङावनो हेगारखायो बेलेग आंनि भिडिअआ फुङावनो फायखायो आरोना दा जियानो जाया मानो गाइस आंबो जोबोद गोजोननाय नांदो जिखुनु जाया आङो लाइभ खिथिखादो गाइस एखे पुरा रावखौबो थगायाखै रावखौबो मिसा बाथ्रा बुङाखै आरोना गाइस नोंथांमोना साननो हानाय इयो फेक खालामदो थ' इयो फेक नङा सोरबा ओरैनो खामफ्लायो दै खिन्थु आं इदिगोदै खामफ्लायाखै डाइरेक्ट रियेल जेरै दोङो ओरै खोन्थिखादों आङो नोंथांमोननि सेराव